बे समाव मोनसे गोनांथार खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। गाबोन 3 फेब्रुवारिनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि लानाय रोजा रोजा सुबुंफोरखौ हमसिगोन। उन्दै बैसोआव जुलि जानाय लानायजों लोब्बा थानाय जायखिजाया सुबुंखौनो हमनाय जागोन। नंगौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। অহা কালিৰ পৰা অসমত হাজাৰ হাজাৰ বাল্য বিবাহত আবদ্ধ হোৱা ব্যক্তি এৰেষ্ট হ'ব। आसामाव फैगौ 10 साननि गेजेरावनो गोबां रोजा रोजा उन्दै बैसोआव जुलि जानाय सुबुंफोरखौ गोख्रों हमनो बिथोन होबाय आसामनि गिबि मन्थ्रिया। অহা কালি ৰাতিপুৱাৰ পৰা নেক্সট 6-7 দিন হাজাৰ হাজাৰ মানুহ হাজাৰ হাজাৰ যুৱক এৰেষ্ট হ'ব বা যুৱক হওক মানুহ হওক যোনে বাল্য বিবাহ কৰিছিলে। আগত কৰাবিলাকো এৰেষ্ট হ'ব, এতিয়া কৰাবিলাকো এৰেষ্ট হ'ব। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों सिगाङाव जानाय आरो दानि जानाय आयेन बेरेखा जुलिनि जायखिजाया हौवा हिन्जाव सुबुंखौनो गाबोन फुंनिफ्राय हमनाय जागोन। बेनि अनगायैबो 14 बोसोरनि गाहायाव थानाय हिन्जावसाखौ जुलि खालामग्रा एबा गथ' मोननाय हौवाखौबो पस्क' आयेननि गेजेरजों हमनाय जागोन आरो बेनि साजाया जिउ जोबजासिम। थारैनो जोबोद साननो गोनां बाथ्रा दि रायजोनि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय एबा आयेन बेरेखायै जुलि जानायनि सायाव आसामनि पुलिस बिफाना गासै 4004 केस रेजिस्टार खालामखांबाय। बेनि गेजेराव बिटिआर ओनसोलनि जिल्लाफोर क'क्राझाराव 204, उदालगुरियाव 235, बाक्सायाव 153, तामुलपुराव 110 आरो चिराङाव मोन 54 उन्दै बैसोआव जुलि लानायनि केस मोनदों। बेफोर केसनि सायावनो गाबोन फुंनिफ्राय जिल्ला नाङैनो नायबिजिरनाय हाबाफारिया जागायजेनगोन आरो साफ्रोमबो सुबुंफोरखौ हेफाजाब होनो गिबि मन्थ्रिया खावलायहरदों।